सिगाङावनो आंनि गिदिर समाजारि इउटुब चेनेलनि जानानै रायजो राजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय आरो नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय भबानिपुर ब्रह्मपारा गामियाव 100 बोसोरारि 17थि बोसोरारि जथुम्मा बे जायगायाव दा प्रग्राम खुंगासिनो दङ। दा रायजो राजा नोंथांमोननो आङो आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों दिन्थिनो आरो फोरमायनो आखायाव लादों। नैबे चिरां जिल्लानि भबानिपुर गामियाव एबा जयपुर गामियाव जा मोनसे जथुम्मा जादों बे जाबाय उजिर फोलेर बाहागिफोरनि मोनसे जथुम्मा। बेखौ 1922 सनाव क'क्राझार भातारमारि गामियाव बे बाहागि जथुम्माखौ गायसननाय जादोंमोन। फैयै फैयै दिनै 100 बोसोर बारबाय। प्लेटिनाम जुबिली सेलेब्रेसन जों बे जयपुर गामियाव खुंनो लादों। दायो जोङो हाबाफारि लागासिनो दङ। बेयो जाबाय जोंनि उजिर फोलेरनि खौसेथि। जोंनि उजिर फोलेरनि जेनाखि मोथेब उजिर दंमोन, बे मोथेब उजिरनि जों गासैबो दालाय दासा फिसा फिसौ माने जोङो गासिबो दालाय दासा जोङो बेवहाय आथिखालाव दाब दाब जायगायाव जोंनि बाहागिफ्रा गोसारनानै दं। सोरबा मेघालयनि टिक्रिकिलाव दं, सोरबा नागालेण्डनि बे गलाघाट जिल्लाफ्राव गोसारनानै दं, सोरबा अदालगुरि जिल्लानि रौता जामुगुरिथिं दङ, सोरबा पाठशालानि साहा दौथारा होननाय जायगायाव दं, सोरबा भुटान हाजोनि नागापुर गामियाव दं। फारसेथिं मैखोमै नैबे जयपुर गामि बा भबानिपुर गामि आरो सिम्बोरगाव सेथनागुरि गामि आरो जोंनि क'क्राझार टाउननि बर' भातारमारि गामियावनो मैखोमै जोंनि बे उजिर फोलेरनि बाहागि फिसाफ्रा रायजो जानानै दङ। दिन्थिनो थाखाय जोङो बावहाय बे 100 बोसोरारि बा प्लेटिनाम जुबिली सेलेब्रेसनखौ जों बावहाय गाजा गोमजायै खुंनो नाजादोंमोन। नाथाय फारसेथिं कभिड-19 एबा अमिक्रन नि जेनोखि नाख्रेबनाय बेखौ गिनानै जोंनि बेवहाय नुजाथिनाया एसेबाबो खम जादों। दायो बेवहाय जों मेघालयनि टिक्रिकिलानिफ्राय वेस्ट गार' हिल्स, बेनिफ्राय अदालगुरिनि रौतानि सिङाव जामुगुरि होननाय आरो 2 नं महलियापारा देउरि गामि आरो जों नागापुर तामुलपुरनि साहा भुटान हाजोनि सेरनि, ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा सालाखाथिनि, ओमफ्राय ओजोंहाय सेथनागुरि आरो क'क्राझार भातारमारि बेनिफ्राय मैखोमै बेवहाय नुजाफैनो हायो। बेवहाय सानथाममोन, मैया सानसे जालांखांबाय, दिनै दङ आरो गाबोनबो जाबावगोन। सान्दैफ्रा जोंना 150निफ्राय 200 जननि बिथोराव फैदों। दिल्लीयाव गिबि गिबियावनो जोङो फिरफिला बिर होबाय जोंनि 100 बोसोरारि जथुम्मानि थाखाय। बिनि उनाव जों साखाथिनि, ओमफ्राय ओजोंहाय सेथनागुरि आरो क'क्राझार भातारमारि बेनिफ्राय मैखोमै बेवहाय नुजाफैनो हायो। बेवहाय सानथाममोन, मैया सानसे जालांखांबाय, दिनै दङ आरो गाबोनबो जाबावगोन। सान्दैफ्रा जोंना 150निफ्राय 200 जननि बिथोराव फैदों। दिल्लीयाव गिबि गिबियावनो जोङो फिरफिला बिर होबाय जोंनि 100 बोसोरारि जथुम्मानि थाखाय। बिनि उनाव जों जोंनि आइ आफा आबै आबौ आजै आजौमोननि माबा नेरसोननि थाखाय जों बिसोरखौ बावनानै मोनसे खाम्फा बेखेवबाय। आरो बिनिफ्राय जोंनि जे बेवहाय प्लेटिनाम जुबिली सेलेब्रेसन जाबाय, बे 100 बोसोर सोर मा मा खामानि मावलांखो जोंनि गेदेमाफ्रा, बिसोर जे जोंखौ गासैबो खौसेथि खालामनायाव खामानि मावबोदों, बिसोरनि मुंखौ फारियै जों नैबे गोसोखां खाम्फायाव जोङो लिरनानै दोननाय जादों, बेखौ बेखेवनाय जाबाय। दा आथिखालाव जोङो गासैबो बाहागिफ्रा नुजाथिफैनायनि सिनायथि लादों आरो थान्दैबो जागोन। आं बानजाय आफादनि नेहाथारि जानानै जोंनि उजिर फोलेरनि सेन्ट्रेल कमिटिया जोंखौ साब कमिटि दाना होनायनि उनावहाय जोङो नैबे 100 बोसोर आरो 17थि थुंगा 17 बार
जथुम्मा आफादखौ खुंनो थाखाय जोंखौ बानजाय आफाद दानानै होनायाव जोङो गोबां रोखोमनि थामथिम खालामनो थाखाय जोङो गासैबो कमिटिया मोनफा मोनफा साब कमिटि दाना लानाय जादों। बे साब कमिटि दानाया दिनैसिमाव खामानि जाफुंसार होनो हाबाय आरो बे जोंनि जायगायाव जे जों बेखौ मावफुंनो हाबाय। बे मावफुंनायनि गेजेराव जोंहा जोंनिनो आदै असे बियो नैबेवहाय जोंनि मावफुंनो थाखाय आधा बिगा हायाव जोंनो बेहाय थम बानायनो थाखाय गोसोखां खाम्फा बानायनो थाखाय हा होनाय जादों। बे हा होनायावनो जोङो गासैबो बे जिनिसखौ जों साजायनानै बानायलांगोन होननानै थांखि लानाय जाबाय आरो जोंनि जेनाखि साब कमिटिनि दैदेननायनि गेजेरजों गोबां जायगानिफ्राय फैनाय गोबां जिल्लानिफ्राय फैनो हानाय आलासि बिथांमोनखौ जों आजावनानै दिनै जोङो जोथोनै लानो हादों आरो बिथांमोन आलासिया फैबावनो दङ। जोंनि हाबाफारिया जोबाखै। बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय दासिमबो मानसिफोर फैगासिनो दं जोंनि बे बाहागि उजिर फोलेरनि जोंनि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय। दा जोङो बेवहाय जोंनि गासैबो खामानिखौ जाफुंसार होनो हाबाय आरो हागोन होननानै आसा खालामनानै दं। बेनिखायनो जोङो दा बे जिनिसखौ दासिमबो जों मावफुंनो आखायाव लाबाय आरो खामानिया दासिमबो जोङो जिरायनानै डेलिगेट सेटिं मानसि सिनायनाय हाबाफारियाव दङ। गाबोननिबो हाबाफारि दंबावो बेखौ जोङो लासैनो फोजोबलांगोन होननानै आसा खालामनानै जोंनि फोलेर हिसाबै जारिमिननि खोथाखौ जोङो बुंथिनांगोन दे गोदोनि समावहाय जोंनि थांनानै थानाय 1922 समावहाय जोङो राजानि होननानै आसा खालामनानै दं। बेनिखायनो जोङो दा बे जिनिसखौ दासिमबो जों मावफुंनो आखायाव लाबाय आरो खामानिया दासिमबो जोङो जिरायनानै डेलिगेट सेटिं मानसि सिनायनाय हाबाफारियाव दङ। गाबोननिबो हाबाफारि दंबावो बेखौ जोङो लासैनो फोजोबलांगोन होननानै आसा खालामनानै जोंनि फोलेर हिसाबै जारिमिननि खोथाखौ जोङो बुंथिनांगोन दे गोदोनि समावहाय जोंनि थांनानै थानाय 1922 समावहाय जोङो राजानि आन्दाराव थानानै जोङो गासैबो खामानिखौ मावबोजोबदों। बे राजानि पिएसआव थानाय मानसिखौनो जों उजिर बायदियै जों लिरनानै लानाय जादों। जोंनि आदि गुदि गोदोनिफ्राय जों मावबोनाय हिसाबै जोंनि उजिर फोलेरा बे हिस्ट'रिखौ दिन्थिफैनाय जादों। जोङो देग्लाय बेयाव जादों 4 बोसोरनि उनाव जोङो द' जायगायाव लायो। हयथ' रायलायनायनि गेजेरजों जोङो उदालगुरि लांनो हागौ बा बाक्सा लांनो हागौ बा टिकेटकेला लांनो हागौ। जों दासिमबो डिसिसनखौ लानाय जायाखै। बोसोरब्रैजों जोङो मोनसे जायगा सोलायनानै जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। बेहाय जोंनि जेनाखि जथुम्मायाव फैनाय थान्दै आलासि बिथांमोनखौ साबायखर बावनाय थायो जे आरो बिथांमोनखौ खावलायनाय थायो जोंनि प्रग्रामफ्राव गासैबो मोनफ्रोमबो बिथिङाव हेफाजाब होनानै जोंनि सावरायनाय आरो जोंनि अनलायनाय जोंनि गोरोबनाय जोंनि गासैबो आसार खान्थिखौ गोरोबलायनायनि गेजेरजों बिथांमोनखौबो साबायखर बावनाय जायो आरो बिथांमोना जोंजों दासिमबो उथा बसायैनो सोलिनानै अनलायनानै दं आरो बिथांमोनखौ आरो नुजाबावनानै जोंजों जाहाथे खामानियाव मावफुंनो ओंखारो बेखौनो खावलायबावनाय जायो। आं गोजोननाय मोन्दों फैनो मोननानै जोंनि बे उजिर फोलेर बाहागि जथुम्मानि 100 बोसोरारि बोसोर फालिथाय आरो गांजिस्निथि 4 बोसोरारि बोसोरसालि जथुम्मा बेयाव फैनानै आं गोजोननाय मोन्दों। सिगां समाव आं एसे उन्दैमोन नालाय आङो बेयाव फैनाय जायामोन। दा एसे देरबायबो ना ओमफ्राय फैनाय जाबाय आरो फैनो मोननानै आङो जोंनि बाहागिफोरखौ नुनानै आं गोजोननाय मोन्दों। माने जोबोद बाख्नायथाव आरो आङो बासुगावनिफ्राय फैदों। जोंहा फैनाया जोंहानि बाबाथ' गैला। जोंहा आयं फैदों दादि फैदों ओमफ्राय आयंनि बिहामजो ओमफ्राय दादिनि फिसाला फैदों आरो ओमफ्राय आं जोंहा आदामोन दंमोन आदामोना खामानिनि थाखाय फैनो हायासै। बिमा दङ जोंहा आइयाबो फैनो हायासै आरो बेयावथ' जोंना क'क्राझार दङ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दं जेनेबा चिरांनिया जों जाबाय आरो चिरांनिनो ओमफ्राय उदालगुरि दा बेयाव जों फैनायाथ' 6 जन फैदों ओमफ्राय बेयाव नुनायाव बुरजायानो दङ सिनायजोबानो आङो दासो सिनायथि लालांजोबसै। दिनै फार्स्ट टाइम नालाय आङो फैनाया सिगांथ' जोंना बाबामोनहा फैबाय थाखायोमोन आयंमोनहा फैबाय थायोमोन आरो दाथ' साननो हाला आङो नुनायावलाय बुरजा नुदों आङो। दखना दबाखो साफ्रेहां माहां आसुगुर बजिहां लाजिहां माहां दखना दबाखो साफ्रेहां माहां आसुगुर बजिहां लाजिहां माहां नोंनि दावगां महरखो नोंनि बायदि दिसप्लेया